मोर माटिर सुरक्षा केनेके करिम मोर मातृर सुरक्षा केनेके करिम সেই সকলোবোৰ চিন্তা চৰ্চা কৰি ৩৫ বছৰ ৰখি ৰখি আমি আজি সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বৰা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত এই শান্তি সমন্বয় ঐক্যতাৰে পৰিপূৰ্ণ এটা সমাজ গঢ়িবলৈ পাৰিলো। যি সমাজটো কেৱল বড়সকলৰ কাৰণে নহয়, যি সমাজটো মুছলমানক বাদ দি নহয়, যি সমাজটো সান্তালী ভাইসকলক বাদ দি নহয়, যি সমাজটো বাঙালী সমাজক বাদ দি নহয়। दा बेखायनो बयखौबो गोसो गोरबोजों खावलायदों नोंथांमोना जाहाथे दसे सम आरो जिरायो सन्मानीय राइज आमार আজি जितु मीटिंग कन्टेक्ट সময়ৰ পিছতে শেষ হ'ব কাৰণ সাৰে লাষ্ট আমাৰ স্পিকাৰ তো সকলোকে অনুৰোধ কৰিছো অন্তৰৰ পৰা আপোনালোকে যাহাতে কন্টেক্ট সময়ৰ কাৰণে আকৌ বহে তাকে অনুৰোধ কৰিছো। থ্যাংক ইউ। মই মূল কথাটো কোৱাৰ नैबे जायगाया जाहैबाय बामोनगाव जायगा लोगोफोर। बे जायगायावहाय इउपिपिएल नि मिटिं जागासिनो दङ। गोबां मानसिफोरखौ नोंथांमोना नुनो मोनखाबाय। गोबां मानसि लोब लोब फैदों आरोखि ना दिनैनि मिटिंआव। बियो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामोनगाव गामियाव फोथाराव जागासिनो दं आरोखि ना। आङो देखायलांगासिनो दङ। नोंथांमोना जायहा इन्टारेस्ट भिडिअखौ नायनो नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जाबाय। मिनी स्टेडियाम गायसननाय जासिगोन रायजोफोर। मिनी स्टेडियाम जोंनि बामोनगाव मार्केटआव मोनसे गिदिर मार्केट सेट बानायनाय जासिगोन। अलरेडी सेंसन जाखाबाय, गाबोन समफोर बेखौ गायसननाय जागोन। आरो बयनिख्रुइबो साबसिन खामानिया जादों जोङो मोनसे गुफुं समाज जानाय मोनसे हारि मोनसे समाज जोङो मोना राजबंशी हक सूत्रधरे हक बांगाली हक मुसलमाने हक सान्ताली हक बड़ हक जी जातीय নহক কিয় আমি কেতিয়াও অপৰিপূৰ্ণ হেৰি ঠাইত থাকি ভাল নাপাওঁ। যাৰ ফলত সেই বামনগাঁও বজাৰৰ যিটো আমাৰ আজিৰ পৰিবেশ बाजारनिफ्राय लानानै बै दंग'सिम जोङो मोनसे बिराद मोजां केनेल बानायनानै होनाय जासिगोन। ना नाङा केनेलखौलाय मानो नांबायबायगौसो सानदों खोमा। केनेलखौ नांगौ, स्टेडियामखौ नांगौ, जोंनो मार्केट सेटखौ नांगौ। आरो बे नोंथांमोननि मार्केट सेटआ जोंनि बिमा माइनावफोरा मैगं थाइगं फाननायनि थाखाय जिखौ जोङो आइजोफोरनि बाजार होननानै बुंनो नागिरगोन, हाथाय होननानै बुंनो नागिरगोन। जिखियानो जाया बेखौ जोङो नै बावैसोनो गायसननाय जासिगोन आरो मावनाय जासिगोन। মই এটা কথা ক'ব বিচাৰিছো যে আজিৰ দিনত আমি যে শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ সক্ষম হৈছো, এই শান্তিটো বিনষ্ট কৰিবৰ কাৰণে কিন্তু শত্ৰুবিলাকে আমাৰ পিছে পিছে ঘূৰি হিন্দু একেবাৰে মুছলমান কোনোবাই মিলি ভেটিলি কৰিব বিচাৰিছে। আৰু তেওঁলোকৰ যি ব্যক্তিত্ববাদ गोगोम मानसि जाफैदों दिनै आरोखि ना मिटिंआव। एभेल मानसि नै नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। सान्दुं गोसाबाबो ओरैबायदि मानसि फैदों आरोखि। साखाथि फाखाथि गासैबो जाति बंश गासैबो जातिनि भारतनि नागरिकफोरखौ लाफानानै जोङो मोनसे गुफुं समाज जानायनि मोनसे सोमावसारदोंमोन। सोमावसारनाया जोबलांबाय। 2020 मायथाइनि 20 जानुवारि खालि थामथि बर' एकर्ड जानानै थांबाय। बे थामथि बर' एकर्डनि गेजेरजों हिन्दु मुसलमान ख्रिस्टियान सिख बुद्धिस्ट गासै समायना बिबार जानानै बारनानै दङ। नाथाय दिनै जोंनि बर' बिमानि थाइनै आहारखौ आरोबाव थाइसेखौ बिस गोनां थाइसेखौ अमृत खालामनानै बेनि थाखाय जों सांग्रां जानांगोन। जोंनि मानब ऋषि प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइनि एकर्डनि गेजेरजों मावफुंनो गोनां गासैबो दफाफोरखौ मावनायजों लोगोसे
जोंनि एकर्डनि मूल मन्त्र बेफोरखौ जोङो सं दामनायजों लोगोसे एकर्डआव मैखोम बाहागो लानाय जोंनि एनडिपि गेदेमा दैदेनगिरिफोरनि केस बिथांमोननि जेराव थानायनि समस्या बिथांमोननि मुंख्लंनि होनो गोनां फिथाइ आरो जोंनि एक्स एनडिपिफोरनि जाय एक्स ग्रेसियाफोर रिहेबिलिटेसनफोर बेफोरखौ होनायनि जोंखौ बेल मोननो हागोन। जोंनि गुदि मोनथायनि मुं लानानै दिनै गोबां मानसिया राजखान्थि खालामनानै बर' हारिखौ आरो नंखाय लामाजों दैदेनलांनो नागिरबावदों। जाय मानसिफ्रा दिनै गुबुन गुबुन राजखान्थि लाखिनानै दिनै जोंनियाव आन्चलिक दलफोर जोनोम जादों दंखायो बे आन्चलिक दलफोरजों थाफानानै सावरायलायनानै जोंनि गासैबो समस्याफोरखौ समाधान खालामनो मानो ओंखारबोआखै? दिनै गामि गामि हाबनानै बुंदों प्रमद बर'आ जेबो मावनो हायाखै। जेबो जुदि मावनो हायाखैब्ला बेवहाय 10,000 बेनिफिसियारिया मानो गेदारिं जादों? जेबो जुदि मावनो हायाखैब्ला दिनै जोंनि हालामा गहपुरसिम माबोरै एक्सटेनसन जादों? जेबो जुदि मावनो हायाखैब्ला जोंनि केसफोरखौ जों माबोरै उइथड्र खालामदों? जेबो जुदि मावनो हायाखैबा जेराव थानाय जोंनि मावथि लोगो दैदेनगिरि बिथांमोना माबोरै दिनै बेल मोननो हादों? सिस्टेमेटिकलि गासैबो जालांगासिनो दङ। नंखायनो जोंनि बर' बिमाफोरनि खाथियाव थांनानै सोरबाया बुंहैगोन आं बर' बिमा, आं बर' बिमा। बर' बिमा जानानै आं गोबां हारिनि सेक्रिफाइस खालामबोदों। सोरबाया बुंहैगोन आं बर'नि दैदेनगिरि, आं बर'नि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामबोदों। येस, आंबो खालामदों, नोंथांबो खालामदों, जों साफ्रोमबो खालामदों। सोरबाया एनडिपि जानानै अस्त्र हमाखै जानो हागौ, सोरबाया बिएनपि जानानै अस्त्र हमाखै जानो हागौ, सोरबाया एबसु जानानै लामा गाथेयाखै जानो हागौ, खिन्थु साफ्रोमबो बर' फिसायानो सोमावसारनायजों सोमोन्दो दङ। बिखाफोर दाननानै बुंनानै जोंनि माहारियारि बादनि जा मोन्थोर बे मोन्थोरनिफ्राय बोखावना लांनानै जोंनि फिसाफोरखौ जे लेथेर खालामा बेनि थाखायसो नैबे जौसांनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मेसेज हरनाय जाबाय सरकारनि जानानै। आं गोबां बुंनो नागिराखै, जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बुंजोबलांखाबाय। जोंनाव मोनसेल' खोथा दंबावो, खौसेथिनि गोनांथि दङ। बे खौसेथिनि गोनांथि आरो खौसेथिनि मोन्थोर थानायखायनो दिनै जोंनि नैबे 13 नं चिरांनि जोंनि एमसिएलए फैदों। बेजों लोगोसे